खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय आरो बर' हारिखौ मोजां मोननाय बर' हारिखौ गोसो गोरबोजों मोनसे जोंनि बर' हारि होननानै आङो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आंनि खुलुमनाय गोसो गोरबोनि बर' हारिखौ मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे सानावहाय जोंनि बर'फ्रा गावनि आथिङाव गावनो माने रुवाजों दानना लानाय बेबायदि गोबां समावनो जोंनि बर'फ्रा बिदिनो गावखौनो खहा खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आं दिनै बर' जाथिनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव जायफोर गावखौ गोरों होनना सानो इन्टेलेक्सुयेलफोर दङ जायफोर बायदिया दिनै बर' हारिखौ गावस्रा गावस्रि दिनै जाथि हिसाबै नङा हारि हिसाबै नङा धोरोम हिसाबै आरो बर' जातिखौ गावस्रा गावस्रि बोखावनाय नैबे लामायाव दिनै जोंनि बर' मानसियानो दिनै बेफोरबायदि हाबाफारियाव दिनै आगान सुरनायखौ जों नुनो मोनदों। आंबो सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिनि जांख्रिथाय बर' हारिनि मोनसे सोमावसारनायफोराव जोंबो सम होबोनाय जोंनि गोसो मोदोम थै जिउखौ जोंबो दान होबोनाय मानसि। जोङो दिनैनि बे समावहाय बर' जातिखौ जोङो गेरेमसा हारि दानो जोंनि बर' हारिनि थांना थानायनि मोन्थाय जि बेखौ जों बिख'नायाव दिनै बर'फ्रा इनायैनो खस्थ' मोनबोदों गोबां बेबायदिनो दुखु खस्थ' लानानै बर'फ्रा नैबे स्टेपसिम दिनै दावगाबोदों। खुनु धोरोमनि दाङाबाजि गैया नाथाय जोंनि जायफोर दैदेनगिरिफ्रा धोरोमनि दाङाबाजि खालामनायाव सोरनिबा खुस्लायनायाव सोरनिबा बाथ्रा थुनायाव दिनै जायफोरजों खारफादों बिथांमोना एसे साननाया गोनांथि आरो आं बिथांमोनखौ आं कुइसन खालामनो सानो बर'खौ धोरोमजों बोखावनो नोंथांमोना बोखावनानै आरो गावस्रा गावस्रिखौ नोंथांमोना लुगैदों नामा? दिनै अल अरुणाचल मिज'राम दिनै नागालेण्ड बेफोरबायदियाव दिनै ख्रिस्टियानफोर दङ बिसोरो एसटि बिसोरबो दिनै ट्राइबेल हारि। जोंनि बर'नि गेजेरावबो बेबायदिनो ख्रिस्टियान दङ हिन्दु दङ। जोङो नाथाय बर'फ्रा हिन्दु होनना बुंना लानाया गोब्राब बाथ्रा खारन बर'फ्रा हिन्दु नङा मानोना जों बाथौआरिसो। खारन आंबो सासे मिसनारि हिसाबै आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों दिनै जोंनि आबै आबौ बै समावनो ब्रिटिशफोरनि जेब्ला सोमावसारनाय ब्रिटिशफोरनि आयेन खुंनाय बै समावनो जोंनि गेजेराव ख्रिस्टान धोरोमखौ दिनै बिथांमोना होनानै गालांबाय दिनै आबै आबौनिफ्राय दिनै सोलिबोगासिनो। दिनै नर्थ इस्टआव गोबां बेबायदिनो ख्रिस्टान दङ जोंनि बर'नियावल' गैया दिनै जोंनि बर'नियावल' गैया गोबां जाथिनियावनो दङ। बर'फोर बे भारत हादरा गणतन्त्र हादर गुबुन गुबुन राव हारिमु रायज्लायनानै गुबुन गुबुन कालसार लानानै गुबुन गुबुन धोरोम लानानै थानो हानाय बयहाबो मोन्थाय दङ बे हादोरा। बेखौ बर'फ्रा मोनथिगौना मोनथिया? जों बर'फ्रा ट्राइबेल नङा होमबा? जों बर'फ्रा ट्राइबेल आरो ट्राइबेलारि हिसाबै जोङो मा साम' जायो खांख्राइ जायो नङा होमबा? गोबां जों बेबायदिनो एम्फौ एनला गोबां जायो जों लाथा एम्फौ जायो गोबां जायो बेबायदिनो। खिन्थु जों मंगलियान हारि जोङो बर' जाथि हिसाबै जोङो बाथौआरि नङा होमबा? जोङो हिन्दुआवबो जों गोलैया खारन हिन्दु बाहागोखौ भारतबर्सआव बामोनफोरनो राननाय जादों आरो मानसिखौ बिथांमोननिया गोजौ गाहाय थाखोनि बेबायदि हमलायलायो आरोना। बिथांमोननि बै गाहाय थाखोनि डिलेटजोंबो जोङो माने समान जानो जों हाया खारन बेबो बामोन ना। जोङो साम' खांख्राइ गासैबो जाजोबो जों बर'फ्रा आलादा जोंहा राव हारिमु गासैबो कालसार दंखायो। जोंनि धोरोमजों जोंनि जानाय लोंनायजों बिथांमोनजों गोरोबखाया जों बाथौआरिसो नङा होमबा? जों साननानै नायलाय गोथौयै बर' जाथिया मा जाथि नङा होमबा? जों ट्राइबेल जाथि जोंहा ट्राइबेलनि मोनसे धोरोम दंखायो जों जाथि हिसाबै जोंहा धोरोम दोङो। दिनै आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों जे बामोन हारिफ्रा दिनै हिन्दुआव गोलैयो भारतबर्सआव। हिन्दुखौ मोनबा बाहागोआव रानदों दिनै जायखौ जों डेलिट होनना मिथियो बिथांमोनाबो दिनै हिन्दु बिथांमोनाबो बामोन। ब्राह्मिनानो सबनिख्रुइ देरसिनाव नाथाय बिथांमोना बै ब्राह्मिननि गोजौआव थांनो हाया बे डेलिट आरो बिथांमोननि गेजेराव मानसिखौ माने बासिलायनाय गोदोर फिसा बेफोरबायदिया दङ। खिन्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव बे डेलिटजोंबो जों समानै थाफानो जोङो गोरोबा मानोना जोंनि जि बर'फ्रा माने जोङो खांख्राइ जायो साम' जायो एम्फौ एनला जों जायो जों बै बामोन हारिजों जों सिथाबनो हाया। खारन जोङो बाथौआरि जोंनि बैसुमुथिया बाथौआरि जोङो बर' जाथि हिसाबै जों बाथौआरि। जोंहा राव हारिमु आलादा जोंनि ट्रेडिसनेल कालसार मोसानाय गासैबो जोंहा आलादायै दङ। खारन जोङो माब्लाबाबो बर'फ्रा हिन्दु नङा। खारन जोङो बै
हिन्दुनि जिथु बाहागोआव राननाय बैसोरजों जों सरजाबनो हाया मानो होनब्ला जों बर'फ्रा बामोन हारियाव गैया जोङो बिथांमोना जोंनि जानाय मानायखौ नुयोब्ला मुगैयोसो खारन जोङो मा जोङो सामु खांख्राइनिफ्राय जोङो गोबां बेबायदिनो एम्फौ एनला जायो अमा बेदर जायो गोबां बेबायदिनो जों बासा बासि गैया खारन जों ट्राइबेलफ्रा बेबायदि हाजो एरियायाव थानानै हाग्रा एरियाखौ सिफायनानै हाजो सेर सेर थानो मोजां मोनग्रा जों बर' हारियाबो मोनसे जाथि जों ट्राइबेल हिसाबै खिन्थु गावनि आथिङाव गावनो रुवा दाननानै लानाय जोंनि बर'नि गेजेराव जाबाय थादों दिनै जायफोर सुबुङा गुबुननि फुस्लायनायाव दिनै बर' हारिनि गेजेरावनो बर' खृष्टानफोरनि एसटिखौ दाननांगौ जेनेरेल मर्यादायाव होनांगौ दिनै जायफोरा दिनै बे खामानियाव बाहागो लादों गोबां साननो गोनां बाथ्रा दुखुनांथाव दिनै फिसा फिसा जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ नर्थ इस्टनिखौ दिनै जाय बामोन जाथिफ्रा दिनै जोंखौ गाग्लोबनानै जोंखौ साम' सोबनाय बायदि सोबनो नागिरदों थ' बेखौ गोलावै उननि समहालागै सान जोंखौ गोदै गोदै बुंगोन फुस्लायगोन जोंनिफ्राय सिंजों खुरख्ल'लांजोबगोन जोंहा जेबो थाहैनाय नङा बिसोर राजा फोलेरनि जाहैगोन जोंखौ मा गलाम बैहोगोन बै समाव बर'फोर साननो गोनां बाथ्रा जायफोरनि खिबआव खारफादोंना जाय बर'फ्रा बिसोरो सायावल'सो जोंनि जि ट्राइबेलफोरखौ साम' खांख्राइ अनेक एम्फौ एनला जानायखाय जोंखौ मा रायखससो सि होनना जोंखौ मुगैग्रासो जोंखौ मुगैयो बिसोरो जोंनि जानाय लोंनाय गासैखौबो मुगैयो जोंखौ रायखस जाथि होननासो दोनो जोंगोलि होननानैसो जोंखौ बुङो हाग्रानि मानसि अब्ला जोंखौ बहा गावसोरनि समान मर्यादायाव दोनगोन बिसोरो जोंनि बर'फोरखौ दिनै जोङो बर'फोरा आलादा जों बाथौआरि दिनै जोंनि बर'फोरा सोरबाया दिनै खृष्टान धोरोम लानानै दङ नंगौ थिग खिन्थु खृष्टान होनना बुंब्ला बर'खौ सिनाया मानोना जोङो बाथौआरिनिफ्रायसो जोंनि बैसोमुथि जोंनि बर' माहारियारिनि जोंनि जि सिनायथि जों बाथौ धोरोम जों ट्राइबेलनि धोरोम आरो जोंनि जि कालसार राव हारिमु जोंहा आलादा दंखाजोबो जोंहा नांगौखिनि बेखौ जोङो गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै जों खौसेयै मुथा मोनसेयाव जों अरायबो थालांनांगोन जोंनि इयुन जोलै फिसौफोरनिसो जों साननांगोन गथ' गथाय इयुन जोलैयाव जे बर'फ्रा गोथाङै थांनानै थालांनो हायो जोंनि जि ट्रेडिशनेल कालसार राव हारिमु रायज्लायनाय गासैबो जोंनिया आलादा खारन जोङो धोरोमखौसो दिनै खृष्टानफोराबो जोङो खृष्टाननि मोनसे धोरोम मोनसे नेमखान्थिखौ लानानै दिनै सोलिदों बेयाव जोंहा गावजों गाव धोरोमनिबो गावस्रा गावस्रि खालामलायनो जेबो गोनांथियानो गैया खारन जों बाथौआरि जोङो ट्राइबेलनि मोनसे जोंहा धोरोम दङ जोंनि बैसोमुथिनिफ्राय जोंनि बर' जाथि जन्ममुथिनिफ्राय जों बाथौआरि खारन जोङो बर'फ्रा मालाबाबो हिन्दु जानो हाया खारन हिन्दु होनना बुंब्ला बामोन जाथियाव गोलैयो खिन्थु दिनै जोंनि गेजेराव आं माने थानो हाथारै बे भिडिअखौ बानायनाय जादों दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां बेबायदिनो दाङाबाजि दावराव दावसि जाबोबाय नैबे स्टेजसिम सफैबाय बर'फ्रा गोबां थै जिउ होबोनो गोनां जाबाय आरो बिनि गेजेरावबो जे बर'फोरा मोनसे सुनिखौ जे बोना लानाय गावजों गावनो गावनि जि माखासे सोरबाफोर माबा मोनसे लब होनायाव बा माबा मोनसेयाव दिनै बेबायदि आवगायलांदोंब्ला बिथांमोना साननो गोनां बर' जाथिखौ 10%निफ्राय 5%निफ्राय 2%आव गावहोजोबनायनि बेबायदि थांखिफोरखौ बिथांमोना लानाय जादों बर' जाथिनिनो खैफोद बियो थ' बिथांमोना बुजिनांगौ साननांगौ खारन जोङो बर'फ्रा दिनै मंगलियान हारि जोङो ट्राइबेल जाथि जोंनि जि स्टेटास जोंनि मोन्थाय बे आलादा जों खारन बर'फ्राबो मोनसे हाजोआरियाव थाग्रा जाथि आरो जोंहा राव हारिमु गासैबो धोरोम कालसार दङ बेखायनो जोङो खौसेयै आवगायनोसो नाजानांगौ खिन्थु बेबायदि माने मोनसे जाथिनि गेजेरावनो जाथिनि धोरोमाव जाथिनि गेजेरावनो बबेबा धोरोमाव थानायखौ आमुकनिफ्राय दानख'नांगौ तुमुकनिफ्राय दानख'नांगौ बेफोरबायदियाव दिनै जों समस्त आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय गिनो गोनां बे बाथ्राया दिनै ट्राइबेलफोरा दिनै सोरनिबा खिबआव थांदोंब्ला बे माने षड़जन्त्र खिन्थु बर'फ्राबो गावनियावनो गाव खैफोदखौ बोनानै लानो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों थ' आं बारा बुङा जोंनि गेजेराव सान्थिया फैनांगौ आरो खौसेयाव बर'फ्रा जोङो थानानै जोङो अरायबो जोङो जोंनि जि बिथांखिफोरा
माखासे समाव बेबायदिनो उन सिगां जालांबाय थादोंब्लाबो जों खौसेयै थांनो नाजानांगौ। थ' आंनि बुंनाया बेनो जे बर'फ्रा 10%निफ्राय बै 2% बेबायदि गावलायहैनो नाङा। दिनै गावजों गावथ' एना एनि हिंसा हिंसि थैलाय थांलाय बेबायदिनो गोबां दिन बारबोबाय। बर'फ्रा आरो धोरोमनि बेबायदि बोखावनानै बर' जाथिखौ माने गावजों गावनो माने मोनसे खैसाराव बेबायदि दुखुआव गावजों गाव खोलैलायनायखौ जेन सानलाया। थ' आंनि भिडिअ'आ बेसेनोसै। थ' दिनैनि भिडिअ'खौ जायफ्रा मोजां मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालाम। आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर दं नामा आरो आं गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। थ' दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।